Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय दिनै फुंजानि सान ओंखारहांनायावनो जोङो आइजों आंजों माइ नायनो होननानै फैदों आरोना ओमफ्राय देग्लाय माइया बिराद हाग्रा जादोंनो ओमफ्राय देग्लायसो हाग्रा जानायावसो जोंहा हाग्राखौ दांफैनो मोनाखै आरोना ओमफ्राय नै बोरैबा सोलाबलायाखैनो आरोना बिमाजों आंजों गोरोबलायाखैनो माने ओमफ्राय दिनैसो नै फैबाय आरो ओमफ्राय सान्दुङाबो बिरादखा दिनैथ' देवबार ओमफ्राय देवबाराव सान्दुङा बिराद बारासिन आरोना बारासिन देखायबाय थादों बोथोर माबायाव बिगियानाव वेदाराव दायो जोङो थांबाय थानोसै बेसेबां हाग्रा जादों जोंहानि माइखौ नायनानै फैनोसै लोगोसे बेसेबां हायो दांबोफानोसै आरो नै साथाबो लाबोखादों दा सान्दुं दुंबाथाय माने सानाथ' ओंखारखाबाय सान्दुङाथ' ओंखारखाबाय ओमफ्राय सान्दुङा गोसा जाबाथाय हमनो आरो ओमफ्राय बेथिंजायहाय माइया जायोमोन आरोना बिरादनो देग्लाय ओमफ्राय गोजा जाजोब्बाय जोङो दा थांबाय थानि फुंजानि नै माइफोरा नै इफोरो जाथि गोजा जाजोब्बाय आरोना नै मोनफैनानै नुबाय आरोना ओरैबायदि हाग्रा जाना दंमारो माने बस्लाय हाग्रा ना मा होनो इयो बस्लाय ओमफ्राय आरो फटल हाग्रा होनो आरोना इखौनो ओमफ्राय बेनो गोजा आरोना गासैबो ओमफ्राय थांनाय बोसोराव बारा इमान जायाखैमोन जों आइजों आंजों दांफैदोंमोन नालाय जेबो इदि हाग्रा जायाखैनोमोन ओमफ्राय देग्लाय माइफोराबो खम जादों आरोना बेलेगफोरनिथिं माबायदि जादों जोंनिथिं बिराद जाथाराखै नै माइफोरानो जाथि जुथि जाजोबदों बे नङाबा इयाव जोंहानि हायाव बिराद माइ जायोमोन आरोना सिगां ओमफ्राय नै नायलाय हाग्राया नै माबायदि हाग्राखौ एकदम माबायदि दैनो जेरैबो हाग्रा नै इसिना दांखांनानै आरो इसिनाबो रज'फिनबावबायसो ओमफ्रायो रज'फिननायखौ बारा नुवाखै बिसिनिखौ आरो माइ मोनहैगौआलागै बिसिनाबो जाहैबावगोनसो आरोबाव देग्लायो माइ मोननांगौआ आसा खम आरोना बिराद माबा जागोन खम मोनगोन माइखौ कुन्टेलसेनि जायगायाव आधा कुन्टेल इदिफोरल' मोनगोन आरोना जेनेबा खोथायाव बुंबाय आरो आङो नै बिमाया हाख्लायैजों गोरबाय आंबो हाहैनोसै दायो ओरैजाय लारि दांलांसै जेसेबां हायो आंबो दांनोसै आरोना नै बेखौ खर'आव खाना लानोसै ओमफ्राय होख्लायनोसै माबायो बिमाया हो दे नै दांख्लायनोसै हानाया ओमफ्राय आंनि खासिया बुथुवा खोमा ना आयै हो नोंनिखौ माथो फ्राद नुदों नै आंनिया बुवाखै नै सब बिदि हाग्रा गोजा आरो देग्लाय माइरं मोनजागोन आसा खमसै लोगोफोर जोंनिथिं माइरंनि दामा बिराद जानो हागौ आरोना देग्लाय गासैथिंबो एखेयानो खोमा बोथोराथ' देग्लाय जोंनियाव बिराद अखा खम आरोना सिगाङावहाय धेमाजियाव बिराद दैबाना जानाय खोनायोमोन देग्लाय धेमाजियाव बिराद दैबानायानो खम जादोंना जे जायगायाव माने दैबाना जाफेरा बेयावसो माने बांसिन दैबाना जानायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो बाथ'रिफोराव दांबाय थानोसै मा जायो जाथोंसै मालाय बोथोरानो खालामबायबा माथो बुंबावनो लेट जाबाय आरोना जोंहाना माइ दांनाया बिराद लेट जाबाय माइया ओंखारनो जाजोब्बायानो साननैसोबावबा ओंखारसिगोनानो लेटबाबो दांफैनाय जाबाय टाइमानो मिलायासै नालाय बिस्रासो नै बारा जादों
दांबाय थानोसै आं दायो आं ओरैजाय नै बिमाया ओइथिंजाय दंबावोसो आरो बेसेबा गोलाव ओरैजाय हाग्रायानो गोजा आरोना फुरा हाग्रा गोजा 2 hours later दांना फैखांबाय लोगोफोर नै सान्दुङा ओरैबायदि सान्दुं आरोना ओमफ्रायो सान्दुंनि थाखायनो जोङो बारा गोबाव दांनो हादिया आइजों आंजों ओमफ्राय दा ओइयाव गामियावहाय हाजिरासो रायलायलांनो होननानै बुंदों आरोना हाजिरा मोनोबा होनोसै ओमफ्राय हाजिरा मोनाबा ओमफ्राय गाबोन फुङावनो खनसे फैबावनोसै आरो बुरजायानो दंबावो आदायानो थाङाखै आरो फुंनै दांफैबावबासो हागोन आरोना ओमफ्राय फुंनै दांफैबावाबा हानाय नङा सानैजों दसेनो एसे बुरजा हाबायानोमोन आरोना बारा गोबाव जायाखै 7टा दासो 7टा जादों एसे फुङावनो फैदों नालाय ओमफ्राय 7टायावनो सान्दुङा ओरैबायदि माने बिखुं ज्रो ज्रो मोनलायलायदों आखाइ गोलाव गानबाबो गुदुं मोनलायलायदों नै बिसिना दांखांजोब्बाय खोमा ओंखायनो हाग्रा गैया नङाबाथ' हाग्रा थागौमोन बेयावबो बिमाया सिगां लांबाय हाथारलानो गरमा दिनैथ' आरो बांसिन गरमबावसो जाबावगोनसो मा मोनफैबाय नै ओमफ्राय बिसिनाव आबै लाहानाव हाबलाङोनो हाजिरा मोनगोन ना मोना आबैखौ दांनो थिनलाङोनो ओमफ्रायो गाव दाङाबाबो सोरखौबा लोगो लानानै आरोना सोरखौबा खोन्थानानै ओमफ्राय जुदि गाव दाङोबा गावखौनो दांनो होसिगोन आरो सान्दुङा नै सान्दुंखौनो मा बुंबावनो आरो सानानो थां गोलोमदैजों बोरैबा जाजोब्बाय मानसिया नै सानाव रेशन कार्डनि हारिमुनि नाम रेशन कार्डआव सोनो होननानै थांदों आरोना माइरं एजेन्टनाव ओमफ्रायो नोंसोरबो फैदोंमोन नामा मा सोनो सोरनि नाम मा सोनो सोंनायाबो आङो मा सोनो सोंगायो आरोना ओइ दासो ओंखारबोगौ दसे नेनांलायबाय आङो मोसौआ ओइ नै दैयाव गबोबाय थांनोसै दसे दा माइ दांनानै फैबाय ओमफ्राय जाबाय नोंसिना गोथौथार नै फैदो देर मैथा दङ मैथा जासिदों आरोना इसानि मादैया ओमफ्राय जोंहानाव मैथाया देर दंखायो खाबानो मोनो ओमफ्राय मैथाजों जानोसो गैया नासो गैया ओं थांदो दे जाबाय फैदो मोनफैबाय लोगोफोर न'आव नै ओरैजाय दादिया बन सिनगासिनो ओमफ्रायो सानथाम ना मा जाबाय आरोना बन सिननाया बन सिननोबो हाजिरा होदों ओमफ्रायो दा मोनफैबाय नै बिराद गरमनि गेजेरजोंबाबो सिनगासिनो खस्थ'नो ओमफ्राय बुरजाथार सिननो हाबाय आरोना नै ओरैजाय बनानै ओमफ्राय इयावबो लुंगा जाजोब्बाय हाबा मोनसे गिदिर खुंनो हासिगोन आरोना होलायदो आरो बना जाबनोसो मोनाखै रानथ'वाखैना मोनफैबाय दायो दुगैनानै लानोसै थान्दानो गरमाबोथ' बिराद गरमखा दुगैबाबोथ' थान्दा जाखाया होमबाबो एसे दुगैस्र'नानै लानोसै आरोना नङाबा दा इदिनो थाबाथाय बोरैबा मोनबाय थागोन जेवनो ओमफ्राय माइफोराबो थुसोदों आरोना माइआ ओंखारनो टाइम जाबाथाय बिलाइआ माने थुसोगारोनो ओमफ्राय बै बारा ओंखारनो टाइम जायैयावहाय बाराद्राय जोआनो आरोना ओमफ्राय दा बिराद जोदों आखाइफोराव नै बेखौबो गुदामखौबो खुलिनानै लाबाय आङो गरम मोननानैनो दायो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दोनथ'नोसै आरोना नै बनफोरा नै ओरैबो दाबसे दहायबो देखायखांखाबाय आङो दायो सान्दुङाबो गोसा जाबोथारगौ दुगैनानै लानोसै इयो दादिया बन सिननोहाय फुङावनो फैयो आरोना फुङावनो फैनानै सिनफैयो ओमफ्राय सानजौफुआव बारा बिदिनो बोलो होनो हाया नालाय बिराद गरमोना मेङो नै गुदामखौबो खेवनानै लालायलायबाय आरोना खाथा लागानो न' मोनफैबाय मेंबायबो एसे दांनायावनो बिराद मेंनायाथ' बारा मेङाखै ओमफ्राय सान्दुंजोंनो गरमजोंनो बिराद बोरैबा मोनजोबदों आरोना हाव मोदोमफोरखौनो एकदम गुदुं जाजोबदों गस्ला आखाइ गोलाव गानबाबो ओमफ्राय एखेबारे गरम मोनजोबदों माने मा बुंनो आरो गरमखौ
ओमफ्राय आंना भिडिअ होनाया बिराद गोबाव जागासिनो आरोना मा कन्टेन्ट लाबोनो एकदम जेबो माबाखौनो मोनाखै माने टपिकखौनो मोनाखै भिडिअ बानायनो थाखाय ओमफ्राय मा भिडिअ लाबोगोन मा मागोन जेबो गैयानो आरोना ओमफ्राय दिनैसो ओरैनो माइ दांनायखौनो आङो भिडिअ लानोसै होननानै भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर आरो लास्टाव आं बेखौनो बुङो सोरबाफोर अननानै चेनेलाव गोदानब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय बयबो बिदिब्ला आङो लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन